हायनो हाय जों जानिजा सदर पूर्वांचलनि सदर इस्टनि खरकसा बुबाग्रानि आमोलाव बुबाग्रा बाय फ्रेंडशिप फैनाय महाराज बीर विक्रम देव बर्मा बाय फ्रेंडशिप बंधुत्व সেই চন্দ্র সাধু পাড়া সেই চন্দ্র সাধু রূপিনী आं যখন आरो लोक शिक्षालय 1966 बतिंगो आंनि आगेनि नगो आरो बाजाराव थांमानि हायफांना आरो जेतु डेली स्कुल फाइबा आं नुखा मालायखा जाति तातिनिके थावक्लाय स्वास्थ्य काहामा राजा है चेहराबो माने यांगो समग्र सदर पूर्व सदर ईस्ट तो बाबा लीड खेया समय अब दुपा दुपा दङ जेमन ने खवायो बा यांगो हाके न अमा हाय बुबाग्रा के संगै दङ बा बतो फ्रेंडशिप এবং চিনি তাও নিজে বুবাগ্রা প্রদর্শনী বুমা বুফা সংগ্রহ ফাইনাय বুবাया আগেরগो बिनि परिबारनि बर' रय मालाय थांगा सेजा हाथाय कतर हाया फांगसे फायै चबाख्लायलायो जतन अर चिरिलायो जतन अर थुंलायो सामं जाबाय मानि बर' एंखा आंखे जेन केबो नायनाय करै सामं जायासि आंखे जेन अर फायै जागा नाय फायो तंथायसान फायो जत किसु खायो जों चबा चरो अपने कारण गंगा जों साइमान का जे त्रिपुरा राज्य एमन कैसा ताबुक कताल इखा उपकरणी जे तैजलमान बिसिंगतै जे पार्टी ताबुक सामुंफाय दङ अपने बिसिंगतै त्रिपुरा सारा मुथांजाक बायसिनाय अपने रेजाल ताबुक जों तरक जों नुगै दङ मनि बागै आं ताबुक अजाराबो किसिसा जागाबो सानामु जोङो जों गोबां सालरामै दिनै बिस काय जोङो चंद्र साधु गामियाव फैनाय जागबा आं अ जागानि कखनो किसा मा सासिनाय तां बेके गोबां बरक अ जागानि बरक ताबुबो गोबां उसुलै दंखौ गोबां बर' ताबो बोखाव उद्रुङै दंखौ तांनो बगै गांगाय वाय थांनाय सालरागो सिने जे लिडार्स हिनजानाय रक सिने ति फांनि हिनजानाय रक अ जागानि बरक न सेबाबो जे वानसुगि दमा हायके दिनै अ जागाव नाहारै अ जागानि सिनि बरक न ताखौ बुजांनो जेबो बरक वानसुगि दमनि आबायके बरक आजराव सिनि जारा ति फांनि थांनाय रक बरक नाहार नायलां मालांनिया मनि बागै दिनै अ जागानि बरक गोबां मा बुखाव प्रश्न जालायजाक ताबो जों अ जागाव थांगाखौ जों तामुंनाय गोबां मा आं साइमान अ जागानि बरकनि बुखानि खौरानाबो आं दिनै साननो बगै मा जाय दङ ताखौ तो बुजानांगौ सानामु जोङो नरनिया बुखानि प्रश्न रक न ताबुक जेबो के त्रिपुरानि इतिहास अंगयाखौ जों 70 बछर 72 बछर इतिहास सोंनुयाखौ जे मात्र ताबुक सोंनुगै दङ बसकानि जे म्युनिसिपालिटी काउन्सिल इयाखबा नगर पंचायत इलेक्शन दङ आगेओ कोनो दिन फन सोंनुयाखौ जे त्रिपुरा दङै दंफानो आ जागाव कोनो आ जागाव रिजनल पार्टी नङै कोनो कन्टेस्टेन्ट खायमानि बा एबा कैंडिडेट अग्रमानि सोंनुयाखौ फियाबा बुबाग्रानि जे ककनि हायकेन बजे साइ दङ गेट त्रिपुरानि सामनानै अब बेंतिखौ सामजागनाय आबनो सामानि अब हायकेन दिनै बसाइ दङ जे जागा त्रिपुरा दङ आनि त्रिपुरा दङ आबनो नांगिरा त्रिपुरानि सामनाय दिनै आबनो रुख सावनो दिनै आ जागाव कोनो जनरल एरिया हनिया कोनो टाउन एरिया हनिया जे जागा त्रिपुरा दङ आ जागा बुबाग्रानि पार्टी जों रुमा बुनुका इभेन जों ताबु जागा सिनि बिसेस कै जिरानियाबो कायसे जों जे जागा नगर पंचायत कायजाक आगे रगो जों कोनो दिन फानो रुमानि सोंनुकिया आम हाय जागा तिनि बुबाग्रानि तैजलमान बिसिं दिके तिनि पार्टी रुवैनाय बर' कप्लाय खानेन बगे जे मानसाक जाय तगलाय तंलायो दिनै